खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि मुंदांखा आरो मोननो थाङि मन'हारि गल्ड टीआ खेबसेबाव जारिमिन सोरजिबाय आसामनि मन'हारि गल्ड टीखौ गुवाहाटीनि टी अक्सन सेन्टाराव निलाम होनाय जादोंमोन बे निलाम होनायाव आसामनि मन'हारि गल्ड टीखौ 1 केजिआव 99,999 एबा फ्राय 1 लाख राङाव फाननो हानाय जादों आरो बेखौ सरब टी ट्रेडार्सआ बायदों मख'नो गोनांदि आसामनि मुंदांखा आरो खम मोननो हानाय मन'हारि गल्ड टीखौ आपार आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि मन'हारि टी इस्टेटआव दिहुननाय जायो खौरांनि बायदिब्ला दिनैसिम सुबुंफोरनो निलाम होनायनि मादाव मन'हारि गल्ड टीखौनो बांसिन बेसेनाव फाननो हानाय जादों मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव आसामनि मन'हारि गल्ड टीखौ 1 केजिआव 75,000 रांनि फाननाय जादोंमोन बेनि सिगां 2019 मायथाइयाव 1 केजिआव 50,000 रांनि फाननाय जादोंमोन आरो 2018 मायथाइयाव 1 केजिआव 39,001 रांनि फाननाय जादोंमोन रां लाबाय थानाय समावनो हमजाबाय नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि डिप्युटी चीफ इलेक्ट्रिकेल इन्जिनियर रन्जित कुमार बराया गुवाहाटीनि नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवे मालिगावनि मावख'निफ्रायनो रन्जित कुमार बराखौ सीबीआईआ एरेस्ट खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला पाटनानि मोनसे प्राइभेट कम्पानिनो नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि प्रजेक्टनि खामानिखौ होनायनि मुङाव रन्जित कुमार बराया 2,10 लाख रां दाबि खालामदोंमोन बेनि इनस्टलमेन्ट होनो थाखायनो गिबियाव 15 लाख रां लानानै पाटनानि प्राइभेट कम्पानिनि मावथि नीरज कुमारा फैदोंमोन रां होनाय लानायनि फालांगि जागोनखौ सीबीआईआ सिगांनो खौरां मोनखानानै दंमोन आरो रां होबाय थानाय समावनो सीबीआईआ हमनो मोन्दों लोगोसे बे केसआव नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि डिप्युटी चीफ इलेक्ट्रिकेल इन्जिनियर रन्जित कुमार बरा आरो नीरज कुमारखौ एरेस्ट खालामदों आरो बे केसआव बिथांमोननि अनगायैबो माखासे सोरखारि मावफारियाफोर आरो पाटनानि प्राइभेट कम्पानिनि डाइरेक्टरनि हेंथायैबो केस रेजिस्टार खालामनाया जाबाय फोरमायथिबावनाय बायदिब्ला गुवाहाटीनि हेंग्राबारियाव थानाय नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि चीफ इलेक्ट्रिकेल इन्जिनियर रन्जित कुमार बरानि न'आवबो रेड खालामनाय जादों जेनेरेल टेट एलपि आरो इउपि 2021 नि रिजाल्टखौ दिनै फोसावनानै होगोन जेनेरेल टेट एलपि आरो इउपि लेभेल 2021 आनजाद जायखौ 31 अक्ट'बर 2021 मायथाइयाव खुंनाय जादोंमोन बेनि रिजाल्टखौ दिनै फुंनि 11 रिंगायाव फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जाय बिथांमोनहा बे आनजादखौ होदोंमोन बिथांमोनहा स्कर कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय sebaonline.org नङाब्ला ssa.assam.gov.in आव थांनानै होखानाय एप्लिकेशन नाम्बार आरो पासवार्डजों लगइन खालामहैनो नांगोन आरो लगइन खालामनानै गाव गावनि स्कर कार्डखौ डाउनलड खालामहैनो हागोन नटिसनि बायदिब्ला बिजाथिफोरा दिनै 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरनि गेजेराव होखानाय वेबसाइटनिफ्राय स्कर कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन बेनि अनगायैबो जायफोरा OMR शीट आरो एन्सार किखौ डाउनलड खालामनो गोसो दङ बिथांमोनहाबो होखानाय वेबसाइटनि गेजेरजोंनो एप्लिकेशन नाम्बार आरो पासवार्डजों लगइन खालामनानै 17 डिसेम्बर 2021 मायथाइनि फुंनि 11 रिंगानिफ्राय डाउनलड खालामनो हागोन नाथाय बेनि थाखाय एलपि एबा पेपार 1 आरो इउपि पेपार 2 नि थाखाय 200 राङै होनो नांगोन कामरुप रुरेलनि बख'आव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों 2 बोसोरनि आरबि दैमारिनि जिउ खहा जानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों बिथांमोना कामरुप रुरेलनि बान्दापारा जुनियर कलेजनि लांगोनायाव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो जाथाय जानाय जायगासिम हानजा सुरदों बे सोमावसारनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आबोफ राभा फरायसा आफाद आरो इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स फरामाबो बाहागो लादों बिथांमोनहा मोनब्रै दाबिखौ लानानै सोमावसारदों सेथिया जाहैबाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौ नैथिया जाहैबाय जायनाखि बे गुलि गावनाय जाथायाव हाग्रा बिफाननि सानै मावथिखौ एरेस्ट खालामनाया जाखाबाय बिथांमोनखौ फासिनि साजा नङाब्ला जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा होनांगौ थामथिया जाहैबाय आरबि दैमारिनि बिमा मालबिका दैमारिया गुलि नांजानानै फाहामथाय लागासिनो दङ जाहाथे बिथांनो मोजां फाहामथाय होयो ब्रैथियाव दङ आरबि दैमारिनि नखरनो अनसुंथाइ होनो थाखाय दाबि जेब्लासिम थार बिजिरनाय मोना अब्लासिम कामरुप रुरेलनि बख'आव सोमावसारनायनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावबो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै सोमावसारलांबाय थागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा
लोगोसे फोरमायथिबावोदि हाग्रा बिफाननि मावथिफोरा जौ लोंनानैसो गुलि गावदोंमोन आरो बियो हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर फेलें। बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रिखौ खावलायो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां बक' बान्दापारायाव मैदेरनि उदखार खालामफैनायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाना मैदेर होनो थाखाय फैदोंमोन आरो हाग्रा बिफाननि मैदेर होनायखौ नायनो थाखाय 2 बोसोरनि आरबि दैमारि आरो बिथांनि बिमा मालबिका दैमारि लोगोसे गोबां रायजो राजाफ्रानो थुबुर जादोंमोन। बेयावनो मैदेर होनो थाखाय हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों आरबि दैमारि आरो बिमा मालबिका दैमारिनाव गुलिया नांदों। बे गुलि नांनायजोंनो आरबि दैमारिया जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बिमाया दा फाहामथाय लागासिनो दङ। बे जाथायनि दायनिगिरि गुलि गावग्रा हाग्रा बिफाननि मावथि इम्तिहाज आहमेद आरो सिद्धार्थ सिन्हाखौ दा एरेस्ट खालामनायबो जाबाय। बर' माहारिनि मोसानाय बागुरुम्बाखौ गोरोन्थियै मोसानानै बर' हारिमुखौ लाजि फोनांदों। बेखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बर' हारिमु आफादा। बिथांमोना खौरांगिरि मेल खुंनानै बुंथिदों दि थांनाय 11-12 अक्ट'आव क'क्राझार जिल्ला सालाकाथिनि NTPC बङाइगाव स्टेडियामाव NTPCआ नर्थ इस्ट फेस्टिभेल खुंदोंमोन। बे फोरबोआव मोसानो थाखाय श्री भूमि अखम प्रफेसनेल मोसाखावरि हान्जाखौ लेंहरनाय जादोंमोन, जाय हान्जाखौ दिलीप हिराया दैदेनो। बे फोरबोआव श्री भूमि अखम हान्जाया फिउजन मोसादोंमोन। फिउजनाव सोदेरलाबायनानै बर'नि मोसानायजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मोसानायबो मोसादोंमन बिथांमोनहा। नाथाय जेब्ला बागुरुम्बा मोसानायनि एनाउन्स खालामो बेयाव बागुरुम्बानि मुद्राबो नुनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। हौवाफोरनि गाननायाबो बर'नि नङा, खामनि जायगायाव बिहुनि धल दामदों आरो सिफुङाबो बर'नि नङा। बिनि अनगायैबो बारदै सिख्ला मोसानायखौबो गाज्रियै मोसादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बागुरुम्बाया जोंनि हारिनि सिनायथि आरो बागुरुम्बाया जोंनि माहारियारि मोसानाय। बागुरुम्बा मोसानायजोंनो बर' हारिया इन्टारनेशनेल लेभेलाव सिनायथि मोननो हादों, नाथाय बेखौ गोरोन्थियै मोसानानै बर' हारिखौ लाजि फोनांदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बेयो मोसाग्रा हान्जानिल' गोरोन्थि नङा, गुबै दायनिगिरिया NTPCआनो, मानोना NTPCआ जायगानिनो मोसाग्रा हान्जा मोनाखै नामा होननानैबो सोंखारिनायजों लोगोसे सालाकाथि आरो क'क्राझाराव गोबां हान्जा दङ, मानो बिथांमोनखौ लाबोनो हायाखै होननानैबो गोख्रों रावजों सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावोदि जोंनि हारिमुनि सायाव सिगांनिफ्रायनो बेबायदि खालामबोबाय थादों, नाथाय गावजों गाव मदद होलायैनि थाखाय बेनि हेंथा राहा लानाया जायाखैमोन होननानै फोरमायथिनायजों लोगोसे श्री भूमि अखम टीमआ बेबायदिनो गोरोन्थियै दिल्ली आरो कलकाताफोरावबो मोसाबोबाय, नाथाय खायसेया जेबो बुंनो नाङा होननायनि थाखाय राहा लानाय जायाखैमोन आरो रेहाय होबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय बे खेबाव गोरोन्थियै मोसानायखौ लानानै रेहाय होनाय जानाय नङा आरो बेनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव श्री भूमि अखम टीमनि हेंथायै FIR होनाय जाबाय। बेनि अनगायैबो BTSनि मोन 39 बिफाननोबो लाइजाम हरगोन, जाहाथे बेबायदि पारफर्मेन्स खालामनो होआ होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गुवाहाटियाव थानाय आसाम गभर्नमेन्टनि डाइरेक्टरेट अफ कालचारेल एफेयार्स बेयावबो बे मोसाग्रा हान्जाखौ बेन खालामनो थाखाय लाइजाम हरगोन। मिनिस्ट्रि अफ कालचारेल एफेयार्सनि सिङाव थानाय जेसेबां सेन्टारफोर दङ बेयावबो लाइजाम हरगोन आरो चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै कालचारेल मिनिस्टारनिसिमबो बे हान्जाखौ बेन खालामनो थाखाय लाइजाम हरगोन होननानै फोरमायथियो आफादा। बिनि अनगायैबो रावबो जाहाथे बेबायदि गोरोन्थियै मोसाया आरो कमिटियाबो मोसानो खाबु होआ, नङाब्ला कमिटिनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो आरो बेनि थाखाय गासै बर'फोरखौनो मदद होनो थाखाय खावलायहरो बिथांमोनहा। BJP, UPPL आरो GSP जथायै BTCआव सोरखार दानाया मैया 1 बोसोर आबुं जाबाय। जथाय सोरखारा 1 बोसोर आबुं जानायखौ लानानै मैया मुसलपुराव मेल खुंदों। बे मेलाव BJP, UPPL आरो GSP दोलोनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा बाहागो लादों। BJP, UPPL आरो GSP जथायै BTCआव सोरखार दानाया 1 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै दिनैबो क'क्राझाराव BTSनि गुबुन गुबुन बिफानफोरा गुबुन गुबुन बिथांखि बेखेवनानै होगोन। बेनि उनाव 16 डिसेम्बराव BTSनि EM, MCLA आरो अफिसारफोरा गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरजों सावरायलायहैगोन। 19 डिसेम्बराव BTSनि गासैबो बिफाना फैगौ 2022 मायथाइयाव मा खामानि मावगोन बेखौ फोसावनानै होगोन आरो 18 डिसेम्बराव क'क्राझाराव मोनसे गेदेर रंजानाय जागोन, जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लाफैगोन आरो 1 लाखनिबो गोबां सुबुं थुबुर जागोन होननानै फोसावनानै होयो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे 1 बोसोराव गोजोनै BTCखौ सालायनो हादों। बिसायख'थिनि समावबो बुथारलायनाय जाथाय जायाखै, दावराव दावसि जायाखै। लोगोसे बड'लेण्डआव गोजोन लाबोनायाव जथाय सोरखारा जाफुंसार जानो हादों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बड'लेण्ड ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जि गोरोबलायै दंमोन बेबो जोबलांनो हमबाय। दा गासैबो जयै गोरोबनानै थानायनि थासारि फैबाय होननानैबो फोरमायथियो।
बेफोरनि अनगायैबो बिटिसिनि अफिसफोरनि खामानिखौबो मोनसे सिस्टेमाव लाबोनायनि खामानिया जागायबाय लोगोसे जाख्ल'नायनि हेंथायै राहा लानायाबो जागासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जौगानायनि बेलायाव आसामखौ भारतनि मादाव टप 5नि गंसे रायजो खालामनायनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जि थांखि बेखौ नोजोर होनानै बिटिसिआव गुबुन गुबुन बिफानाव जौगानायनि खामानिखौ लानानै गोनांथि होनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। क'क्राझार जिल्ला दुरामारि ओनसोलाव मोजां दलं मोननो हायैखौ लानानै एबिएमसुआ रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दुरामारि ओनसोलनि सिङाव गंजिसे गामि दङ नाथाय दालां गैयैनि थाखायनो देहा फाहामसालियाव थांनाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। अखा बोथोराव नावजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो आरो नावा गोबां खेब जाब्रबथाय जायो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। थांनाय 2019 मायथाइयाव बिपिएफ सोरखारनि समाव दालां लुनायनि खामानिया जागायबायमोन नाथाय थिखादारा माखासे खामानिखौल' मावनानै दालांखौ दासिमबो लुफुंनानै होआसै। गुबुन फारसेथिं बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि जथाय सोरखाराबो दुरामारि ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन नाथाय बिथांमोननि सोरखार दानाया 1 बोसोर जाबाय अब्लाबो दालांनि खामानि मावनायखौ जागायासै होननानैबो फोरमायथियो आरो थाबैनो दालां लुफुंनानै होनो थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा। लोगोसे जायनाखि लरेन्स इस्लारिया बे ओनसोलनि एमएलए बेनिखायनो बिथांखौबो रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खावलायो जाहाथे लरेन्स इस्लारिया रायजो राजाफोरनि फोथायनायखौ लाखिनो हायो। भारतनि बबे बबे रायजोनिफ्राय बेसेबां आइएएस अफिसार दिहुननो हायो बेनि सायाव अशोक इउनिभार्सिटिया रिसार्च खालामनानै दिहुनदों। अशोक इउनिभार्सिटिया रिसार्च खालामनानै दिहुननाय बायदिब्ला आइएएस अफिसार दिहुननो हानाय रायजोफोरनि मादाव आसामा गाहाय थाखोनि फारियावसो दङ। 1952 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइनि गेजेराव बबे रायजोआव बेसेबां इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस अफिसार आइएएस अफिसारनि साख्रि मोननो हादों बेनि सायाव अशोक इउनिभार्सिटिया रिसार्च खालामनानै दिहुनदों। रिसार्चनि बायदिब्ला बिहार आरो झारखन्डआनो टपआव दङ 10.7 जौखोन्दो, राजस्थाननिया 7.5 जौखोन्दो, तामिलनाडुनिया 6.8 जौखोन्दो, पान्जाबाव 6.3 जौखोन्दो, केरालायाव 4.6 जौखोन्दो, उडिशायाव 4.5 जौखोन्दो। गुबुन फारसेथिं गाहायाव दङ नागालेण्डआव 0.38 जौखोन्दो, मिज'रामाव 0.42 जौखोन्दो, मेघालयआव 0.65 जौखोन्दो, मणिपुराव 0.72 जौखोन्दो आरो आसामाव 1.1 जौखोन्दो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।